खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय फैगौ 5 एप्रिल रबिबार मोनाबिलि समाव गोजोननि आलारि बाथि लगायनो खावलायदों भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी मिरु सरकारा कर'ना भाइरासनि थाखाय स्टेट सरकारनो अनसुंथाइ रां फोसावदों आसामनि सुबुंनाव कभिड-19 बेरामनि पजिटिभ मोनदों 3 एप्रिल खालारखालि मिरु सरकारा कभिड-19 बेरामजों साग्लोबजानाय हादोरसाफोराव 17,287 कौटि रां अनसुंथाइ होगोन होननानै फोसावनाय जादों। गाहायै मिरु सरकारा स्टेट डिजास्टार रिस्पन्स माइग्रेशन फान्डनिफ्राय गासै हादरसायावनो 11,092 कौटि अनसुंथाइ रां होगोन होननानै फोसावनाय जादों। आरोबाव पस्ट डिवल्यूशन रेवेन्यू डिफिसिट ग्रान्ट आन्डार द 15 फाइनेन्स कमिशन नि जोहै गं 14 हादरसायाव 6,195 कौटि रां होगोन होनना फोसावनाय जादों। 4 एप्रिल खालारखालि आसामाव गासै 24 सुबुंनाव कभिड-19 बेरामनि पजिटिभ मोननाय जादों। गाहायै आसामाव कामरुप मेट्र', कामरुप आरो मरिगाव जिल्लानिफ्राय बांसिन मोननाय जादों। 4 एप्रिल खालारखालिनि मोनानि 11 रिंगायाव आसामनि देहा बिफाननि गाहाय मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटाराव टुइट खालामना गासैबो आसाम रायजोनि रायजो राजाफोरखौ मिथिहोनाय जायो दि जोंनि आसामाव दासिम 24 सुबुंनाव कभिड-19 बेरामनि पजिटिभ मोननाय जाबाय। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला कभिड-19 बेराम जागिरि बिथांमोना दिल्लीयाव मुसलमान हारिनि निजामुद्दिन मार्कासाव मेल जादोंमोन। बे मेलनिफ्रायनो आसामाव बेरामा साग्लोबबोदों होननानै जों मिथिनो मोननाय जादों। 3 एप्रिल खालारखालि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ फैगौ 5 अक्ट'नि रबिबार खालारखालिनि मोनाबिलिनि समाव गोजोन आलारि बाथि सावनो थाखाय दुलाराय भारतनि नोगोरारिफोरखौ बिथोन होनाय जादों। सुलुं मोननाय बादिब्ला गिबियाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीखौ एनसिपिनि लिडार महाराष्ट्रनि हाउजिं मिनिस्टार जितेन्द्र आवास बिथाङा भारतआव गोबाव समनिफ्रायनो लकडाउन खालामबोबाय थानाय जादों। बिनि थाखाय दा जोंनि भारतआव गोजोननि आलारि बाथि सावनांगौ होननानै हांख्रायनाय जादोंमोन। बिथांनि बुंनायखौ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ गनायथि होनानै दुलाराय भारत हादरनि नोगोरारिफोरखौ गोजोननि आलारि बाथि सावनांगौ होननानै बिथोन होनाय जादों। 3 एप्रिल खालारखालि गसाइगाव थिलाफारायाव गुबुन गुबुन जायगाफोराव खामानि मावनानै थाहैनाय मानसिफोरखौ 15 दिननि थाखाय क्वारेन्टाइन खालामना दोननाय जादों। मख'नो गोनांदि बे 15 दिन क्वारेन्टाइन दोननाय समाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मोन 7 रादाब बुथुमगिरि हानजा जेरै बड'लेण्ड रादाब, आर'नाइ रादाब, गुवाहाटी टाइम, आसाम फकास, निउज डेइली, नर्थ इस्ट लाइभ आरो द हिल्स टाइम इंलिश निउज पेपार, डिजिटेल वेब पर्टेलनि जार्नालिस्टफोरा ज' लोगो नांनानै गोरिब नखरफोरखौ हेफाजाब होनाय जादों। दानिया फै गसाइगावनिफ्राय रादाबगिरि दानसोरां बसुमतारीनि दैथायहरनाय माखासे नुथाय नायदिनि। বৰ্তমান যি সময়ত ছ'চিয়েল মিডিয়াত আপোনালোকে দেখা পাইছে যে যিটো কোভিড-19ৰ এগেইনষ্টত যিবোৰ ষ্টেপ ল'ব লাগিছিল কিন্তু বৰ্তমান দেখা হৈছে যুৱ প্ৰজন্ম বা যিবোৰ য়ংষ্টাৰ আছে হিন্দু মুছলিমৰ নামত বহুত মানে লেতেৰা যিটো পৰিৱেশ নষ্ট কৰি আছে বৰ্তমান আমি সেই আমাৰ গোসাইগাঁৱৰ যিবোৰ ষ্টুডেণ্ট আছে সিহঁত নিজৰ পকেট মানি কণ্ট্ৰিবিউট কৰি সিহঁত আগুৱাই আহিছে যাতে সেই কোভিড-19ৰ ফলত গোসাইগাঁৱত বিভিন্ন কেম্পত যিবোৰ আমাৰ নৰ্থ ইষ্টৰ মানুহ আবদ্ধ হৈ আছে বা সিহঁতক কোৱাৰেণ্টাইনত ৰাখিছে সিহঁতক সকলে যিবোৰ ছাত্ৰ আছে গোসাইগাঁও বেচিকেলি সিহঁতে নিজৰ পকেট মানি কণ্ট্ৰিবিউট কৰি আৰু লগতে আমাৰ গোসাইগাঁৱৰ ৱেব পৰ্টেলৰ বহুত কেইজন সাংবাদিক আগুৱাই আহিছে সিহঁতক এছ'চিয়েশ্যন কৰাৰ কাৰণে চ' এইটো মেছেজ যে আমাৰ চৰকাৰে যিটো যত্ন কৰি আছে যাতে যে সিহঁতৰ ছাপৰ্টত কিবা কৰিব লাগে যাতে কোভিড-19 আমি কেনেকৈ উই কেন ফাইট এগেইনষ্ট ইট, হাউ টু টেক দ্য নেচেচাৰী একশ্যনছ এগেইনষ্ট ইট চ' দেট ইট অভাৰকামছ। চ' এইটো আমাৰ লক্ষ্য আৰু ইয়াৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখি আজি যিমান সম্ভৱ আমি সিহঁতৰ যিবোৰ ৰিকুৱাৰমেণ্টছ আছে সিহঁতৰ যিবোৰ বেচিক নিডছ সেইবোৰ ফুলফিল কৰাৰ চেষ্টা কৰিছোঁ।
কথাটো হৈছে আজি আমি আপোনালোকে নিশ্চয় টিভি বা পেপাৰে পাইছে যে আজি স্বাস্থ্যকৰ্মী বা পুলিচ কৰ্মীৰ ওপৰত যে যিবিলাক মানুহে মানে যিহঁতে কৰ্তব্য কৰাৰ উপৰিও তেওঁলোকৰ ওপৰত যি মানে ই কৰিছে মানে আঘাত আনিছে বা কি কয় আপোনালোকে ডিউটি কৰাৰ সময়ত তেওঁলোকৰ যি আপোনাৰ কি কয় বিভিন্ন ব্যক্তিয়ে তেওঁলোকৰ ওপৰত অত্যাচাৰ কৰিছে তেওঁলোকক আমি চৰকাৰক আমি অনুৰোধ জনাওঁ যে যাতে তেওঁলোকক অতি শীঘ্ৰে যাতে দোষীক কৰায়ত্ব কৰি কঠিনতম শাস্তি দিয়ে। আৰু আপোনালোকে নিশ্চয় জানে আজি স্বাস্থ্যকৰ্মী আৰু পুলিচ কৰ্মী আৰু প্ৰশাসন আৰু সাংবাদিকসকলে যিমান কষ্ট কৰিছে আপোনালোকে ঘৰত থাকক, সুস্থ থাকক। আপোনালোকৰ লগত বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অযথা ঘৰৰ পৰা নোলাই আপোনালোকে যি প্ৰশাসনে নিয়ম বান্ধি দিছে এই নিয়মখিনি মানি চলিব বুলি আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিলোঁ।